नै लोगोफोर सोर सोर बेबायदि गोदान कालेक्सनखौ बिदोंमोन रेडि जाबाय ओमफ्राय सोर सोरनो नांगौ लांफैदो आरो आंनाव लांफैनो हायाबा टाउनावहायबो लायनो हागोन ओमफ्राय नै बेबायदि दङ टाउनाव बबाव मोनगोन होनोबा नै नायनानै ला नै बेहाय मोनगोन बिशाल मार्केटनि अपोजिटजों थानाय आगर गुबै दख'ना स्ट'रावहाय मोनगोन आरो बेवहायनो मोनजोबगोन माखासेखिनि दख'ना फिसा फिसाखौ आरो बेवहायबो सौहैजोबखायो ओमफ्राय नै बेफोरबायदि दङ माखासेखिनि ओमफ्राय माबा आरो बियो थान्दानो माइदि मास्राइसनि नै बियो माइदि मास्राइस नङा नन ब्रेन्डनिहाय ओमफ्राय नै जबा बिबार आगरनि बेहा 10-11 बोसोरसोनियाव जागोन आरोखि ओमफ्राय नै बियो बिदिनो 4-5 बोसोरनि ओमफ्राय नै बिसोरो दासो सुखांजोबनायमोन आरो नै बिराद मोजांखा रानि खालारनि नैबेबो मोनसे बेबो रेडि जानानै दं बेनोसै लोगोफोर